Benda bundi ada video. Benda. Bundi. So hello guys, गिबि अनानै गोरबो एडिशनल गासिखौ बरायलायबाय। So guys नोंथांमोना नायलांबाय था गोरबो vlogs। आं नोंसोरनि दिनै अमा गुफुर देखायगोन। So नोंथांमोना नायलांबाय था। अमा गुफुर नामा? खैथा? एक नम्बर हिंसा पाँचटा। ए ओ आइथिं गारलाय आइथिंआव अरफायदो बार। बुन्दिबो दोङो। खैथा बुन्दिया? लांजायाबो खान्दा होनदा। Benda bundi ada video. Benda. Bundi. Nah. Benda. Bahaya jadi usah kalian langsung. Hah? Masuk kana zarga. Iya, kana zarga koma. Kana zarga za. Masyauna. Baik dire febo boy siap namun. Nah. Bagus baldin dan dua.